Madam Puspolo Kidang ka? Hah? Madam Puspolo Kidang ka? Eh, Nini center tam kulo ya? sana ini sekolah ni hangliada. Oro to public raw nini against to kok saka phayamang no bangu saltam phayo saptawo salbri phaya abo haino tabu bo tala warja or song acha nang phaya pano song naile bor tong 정말 그래 산. tamni 정말 산. nang kisa tawar man thane ang lai kok sagani nang jekhane network mano ar kini kok sagadi ma'am Hastebo shebo kamajak lai mani krungshani koktomaya hastebo obo haikeno shebo kamajak lai bakshaba kuchuk dorba nok kasaja bakshaba haba nok rogo mamla khlai mani mangpuri ro uram muzagini phayo obo haikeno patijau kha gumuti hangkorni ompi nokor a develop by khobja sibai parani mongolosmi debromari tali khawo bo hapangni shebo khlayo kheba hapani habanogya yakheba anganwari center of maimu 성문이 라이 탕나이 2020 비시니 시미 2023 비시조라 피아바 2023 비시워 파이제 빈 달리 카보 허랑 파시워 아솜사 ICDS 하번농니 버카테 사클라자카 몽글록스미 데보르마나 테이 어 센터로 마이무이 성노자글라 어 꼭노 크나웨 하방니 꼴농 야퍼가 셰보 그마장나이 몽글록스미 데보르마 BJP APP 하방 부니 바기노 सबके साथ सबका विकास खजन के अन ताले खाओ के अन कपालों के सामने विनाश न कलाई क्या शुमुति सका और शेबक किफली माया हंके आंग आसुगु सिन तंगला बसकांगो कराब या प्रेशनाय अबुदुनो शाका मंगलक्ष्मी देबर्मा कोक्तमा थुमनाय चिनि नैमनि यागुलो नुखा 2020 बिसिनि कासे एग्रीमेंट सिमुंगलाय आ सिमुंगलायो kok thayo no tongo 2020 bisnismi 2028 bisijorate mongolokshmi debor manok kare o shantaro te kubuni kebno phano maimi shomuni rizagla piaba asomsa 2023 bisiwo phaise bini tale khawo horna phasiwo ati khano goshiwi choi sil roman agreement somungblai nukha lai thangnai bisini एबा 2020 बिसि जून तालनि मिथिचुपु सालमारिवो अम्पिनगर आईसीएस हाबानगनि सीडीपी हाबानगर ताबुक सुमुंखे अबुतिसे 2028 बिसि सफायसिनि बाहायके मंगलक्ष्मी देबरमनो नरिमानखा नननि बागै कागज सफायमानखा हाबांनि सैलायो सैजां एग्रीमेंट फियाबा आबो ताबुक कुबे हेमा तंलिया ताताल हासे मातंग सिवो वासुगै नाके सायरो खुंनाय मानि हाय फियाबा हाबांनि सैलायो सय सिलगना आबो कुबे कुबुनो पातिमो हादि हाके खायनालेयानो नायनालेयानो चिनि मांगलिव ताखौ ओ जे उकलगनि अंगनबाड़ी सेंटर आबो तांनि खुलो गया आबो के तो सामिया जे संनाय रक तो फाइन दंग मास्टर ल फाफाय देरिमनि मास्टर वासा फाया मंग बांगखौ बांमाखे बिन पाराले बसे साल मोबाय एमने सालना औ 5 किलो 6 किलोमीटर 6 किलोमीटर एनो डेली फाया ना डेली फाया मां बांगो फाया मंग बांगो बुंग सारि मान दामो बो मुंगले आबला आं साइमाय ताबो तिनले फाफाय बिनि बो फाया नोया अच्छा अरावो जे मामुइ संनाय बेनि जे ककथाय जोंनो सामानि बिसिबुरि बिसिकतामोन खाबो अरा मामुइ संना आबल कबिदा आबले अंगि मानो कबुइ नंगाना नों पाराले अ सेंटर बेगाना दा बिको आनि के yang अब मुरावन क्लाय माने नों सब समय नगुता बना अरा नगुइ तंगता नेनि मकला बागान रग राओ बागान ओ राफुर रगो सुंबुनुबो अ बागाननि बिको yang स्कुल हाताय अकबो हालाप आबां गाबान अच्छा अच्छा ओंखाय बखाय डेली मामुइ संग बिसिबुरि बिसिकताम रमायना खाना बोले आसुरं नंग खाना नेनि बुंखाय दारा आनि बुमुखौ बिनो गुबिनो तामो देबरमा ओंखाय म कामिनि बुंखाय दशरथ पारा ना ताबुक तो बन नरनानि हिनै सरकार चाइतकजाक हापां चाइतकजाक दिदिमनिबो साकाबो बन बिनि खुतिमन नंग सलता फाइसे नेनि कागज फाइजाक नारक मालिया अब हायरकाय लामा अदेगो याखाय रिखाय बिसिबुरि आरो सामुंखाय माने यागल नंबो हाय मातं पाब्लिक हिसाबै
아벌레 뭐 얼어 동태시 알라 살라 사자 보고 번호 데일리 눅마바 파부 파이마바 성나이 아 송나이 번호 얼어 동태 안 살라 사자 보고 제 눅마 저라 또 মানে সংমারকা হাম সংনা 송마니까 함께 총 ম্যাডাম পুষ্পল খিদাংখা Ha? ম্যাডাম পুষ্পল খিদাংখা Eh. নিনি সেন্টার তাম খুলো গিয়া 상황 니네 소리 하면은 항리하다. 어로또 파블릭로 니니 에겐스트 꼭 사가 파야망노 방고 살담 파요 삽다고 살들이 파야 아보 하이노 따보보 달라와르자 성 아차 능 파야파노 성나이레 버릇동 정말 그래 살. 땀니 정말인가? 능 기차 따와르만 타네 앙마이 꼭 사거디 능 제카네 네트워크 마노 아로 기차 꼭 사거디 맴 할로 hello. 이 사그라디 성나이 버릇동 개설이 성나인 게 따보 그래 개설. 오 아기 하노 나우 홍방만이 뭐나 딘마스터 버커 베던디 동만이 따보 인터뷰 롱그라 텅 리리야 뭐나 딱 가라리시 사몽가 바 가라리리야다. 사보 인터뷰 응라톤 히니샤 어거 수바바이자 사차오. 능가까 능네 지다 성어로 예. 데니레 따보 뭐 거기 길은 거만 봐 아무 막 가라시나자. 니니 릉너고 약간 스쿨로 뭐 비시비식 성카 2020이 상관이고 딱 대저 성가다. 마서부식 베tor만 아기보 2000 리장나. 너럭니 ICDS 뭐 타요 하바노 어거 엄피 CDP니 뭉타모 아블레 딱 그달랑 사마리아. 너너 제 사나이 번호 따나럭디 따복 인터뷰 응라토 힌차나 아버기 거삼다 살랑 카탈 따보고 수바바자 또고 살 아버. 슈퍼바이저 네부 뭉타모 바이고 데버마. 뭐 바이 보러 말라뇨 오피스 탕가마다 말하냐 시도 나이디다. 아샤 어라워 데티니 성적이야 데리니 제땀 마이롱 마이카 펜딩만 야바땀 걸네능 마이롱 또 그스 그렇게. 데니 고스 타릭인카 마이롱 그렇게 살. 데니 고스 타릭 디디방 거다 술러. 술로 타릭가 바게 마이롱만 빠이만 항내 마서 마이롱 마야. 탕내 마서 땀게 마이롱 마이야 스승카 성자기야 버럭 따무거리 허야 아버다야 아버 섭 성리야다. Hanggakai bahagi mana segesar yang no thane masa talsa 항내 마서 아기는 어버시스터나 마이롱 바거리 바샤. song 따보 싸리 바샤 한가이 따보 떼. khanagari bagai ribu nang to sao bagai to rimanya songai masar nai bono 어거 딘태게 어거 지르 태게 설 어거 딘버서 넌가 바고 사. asi yang phagla nang kisi oro phada ang bai da nang line tong gari ani gana phadi tabuk je didi mani sai tong mani aro khesari mairong nene mokonor ne mokol ne buskang bada bak sala songsari 아벌레 발레 바고 bago songya 섭 송고 바고 그만게 이제 박만 되는 송이야 bagman dina ka songya bagmada bangkok songmada bangkok প্রায় সমন ডেলি তো ফাইমান nugo আপটা সরে সংসংয়া সাইমিয়া কিন্তু tabuk to oro songnai krei busuk bala kanung sajana acha songnai krei busuk tal busuk kha 딸부 승리하고 살거 거에 긴치고 কয়েকদিন বলতে নং গদি 인사 뛰는 가다. 3-4 দিন বিসিङो নং সংগ याखा बागोतना और पब्लिक बहुहाइ साउ 바기야 안 성은 짜리나이. 하이바나 마이롱 그래인가 봐 성말이야 다보. ताबुक जेता बर्तमानो जे खरकसा ताखु आं माइ कक सानाय बत नों बाय कोनो जाति दुश्मनी कुदै कक बुजिदि बत ताताल साया अरव हासि कक दौ 아. पुइला निनि अरव ताबुक ब गेट बेरेब जाग याखाबा तालावारि जाग आबुक कबुइ पब्लिक सामा बाय निनि जे अरव तालावार मा बाय अबत कबुइ नों अरव स्कुल गाबिले त खाय अबहिना मांगलिसिन थाने इंगे ताबुक ले नों फाइदा तंग 안카이 어거 떡으로 타는 내 엄지고 파이동와. अच्छा अच्छा अम्पि फाइदों ना 응. हांगाय ताबुक नोंनि हाई लेभेलनि ताइसा साख्लाय मंमायनासा संनानै नों नारक माया हासिबला मेदाम ना ता नारक सिदिनि साउ हाव, सामुगा हाव, तारु सिदिनि हाव, साउ का हाव। बामु नारक लिया ता सा. आव ठीक ठीक আছে आं स्रांखरि चिरां हाबा नक देव देबर मानो माइ कक सावदो
Dago. Hambai jora mang hete kok selai na. Ambai. Khapangni taku tai bukhuk song tamni bungdana. গোবিন্দ দেববর্মা Taku Gobindo Deborma thik o kheto ayang nano bininok o hatai sakabo ang yang ni mangslina hangai koinai hatai ni tolao kheto kebengi tongo o rungnok ni o sakani je rabar bagan hingke bini taku sungmungke oro obose saka yakaba high level ni kokthai ongkhori phaijak oro songnai je borok tomani songnai tanara gudui interview ungana hapangni bukhaktei obo haino saklai kana hne wan sugo office habano go haini bagino tini oro simia hasteba kabangko thayano obo hai okok toma jingjal piaba orobo obose norok nugiban khana sing sarai fru nugmani grip company yakhaiba kabangma company o samung khlaikhai bono hapang yakhaiba sarkar je company ingthon jekhane pangthon je sarkar yakhaiba company ni nogo 1-2 বছর তবুং খাতিখাই ব দাবিদার উঙ্গো ব দাবি খাইবানো যে আনো আনি থিনাংনি বাগै ওয়ানসুকদি याखाइबा आनो पार्मानेन्ट माखाइनाय सरकारि याखाइबा गभ एमप्लय जब अबहाय आनो सुजुग मारिनाय अबहायखाय ताबो खरसा थैखालायो नैनि 10,323 शिक्षक याखाइबा रोंफोरोंनाय रक अबनतुइनो केस खालायबरनिबो हाइनो सुप्रीम कोर्ट केस एक्सेप्ट मानि नोंयां फागे देखिसा जों अब हंगाय थिक अब बुखु करब संनाय 2020 बिसिनि सिमि अ 2023 बिसि ताबुक 24 फेन नाय दंहा यांथे गाना फायनो मखने नैनि मंखाय आं बुं मंगल फैदोंमोन नैनि पारालाय बोसो सालर बाय बेसे जालियाखौ 10 मिनिट होनांगौ दा बिसि बोसोराव मै अराव नों ताबु दिरि माने खुकैसे सामानि 2020 नि आबो कबैदा 2020 नि सिमनि गन्नन कोनो सैजा कागज सबै लिखाजे नंगरो ताय मा संलिया हने आब हायतरिया खसार के आगे जे जयिं माने कागज सपौता जयन कागज आ जयन कागज ताम ताम सैजा खौ सैजाखौ ताम सैजा कां साइनि ठीक আছে सिंगाबो नायलिया ना हांखाका ताबु ताय गेसा अरबो सुं फैयो नंले अरबो जे बिसिब्रिजों संगै तमाने ताबु आसामसा नों याखारि जाखा बबो हाय सामल खायफिना अब आं याका नाहिनो त सि मा याका नाहिनो त सिया के अर आं तंमान बाउ को मिया सुगांसिनि साइमानोता नों ताय अर मा संलिया अन जयिं लेखा के बर कागज रनान फुरबो आं इंटरव्यू रनान फुरबो आनो सब साया के खबर बरिया गां साइमेलिया के रैमालियाता अरबो कागज जखनते नों जयन खलायफ्रु मानै संमानि यागुलो हाइनो हाय इंटरव्यू नि बिसिंदि ताइसा अरबो मा संनाय जात अ कागज सखै दिनथाने फैलिया अब आं खबर मालिया के फोन नम्बर त तंगो आनि आरो हेल्पार ओ जिनि अंगनबादि वार्कार नि बो तंगो बा बरक किसे खबर नांगौ गताय जिनि एसडीपी सार सं आरो तंगो गाब बरक हा इंटरव्यू नानान फोरखौ खबर सेरिया गता ओ ता कंगनान फोरसि नों आरो निमा कतलसिनाय नों ताम इंटरव्यू रिया हायनि साव गां आं सिया सार नरक ताम खबर रिया आरो सब समय सि फाय तंगो सुपरवाइजर दा साको बुंमु तम सुपरवाइजर नै आंको ताम काम बाइक सार छौता बाइक के आं तो एको आम हाय जमा नामाराव साइमेबा सार रफाइमालिया ता खबर मांखे रफाइदा मोहनि साका के नों ताबो तसमा कगानो बुसिर जाखनि सागांगो के आं तो ताइताम सानानि एको माको फेबा ताइताम खानि सार नर्स नारागलिया सालिया गोबा साका ताबु दन सुमुंका अबसे नों नेनि बखानि क खुलबै सादि नों आरो कि संनो दाम बसुं याखा बबो हाय आं तो संनो मुसुं सं दं सार को आनि जराइबो हानि 3 बছর अको 2 बছর फुरनसिमे आं आरो सं दं मानि के नासारि बइले परबाय आं नासारि बुलासिमि आरो 6टा 7टा के मा फाइ बसा जों पारा दं फुमुइसरा न आं मासु तुब फाइमान बान बसाना तो परिमेया माने अर संनो नाम बागै ननि चराइनो अइनो रुंनो प्लान जरा करि खासे के संगा नमरो के ताबु ताक तो क्लास 1 नगस कानन मजां तो खाबो के ताक समय पाया दान बसानबो के ताक अर बो हाके केतलो हुका नेनि बुंदाम मंगल सुदेबो बुखुक मंगल खे देबरमानि कपालनि कथमा खापांनि दाखुताय बुखुक सं रखनाय मानखाना आगि सिनि नानादाब्रा सालांमानि ककथाय ककनि बजरो ओ माला फानग्रां चानापुरकाय थानि शरीरक थानिफु
रतम हाक्रा तानाफोरखाय फायदि सेरेरक फायदि ठीक अब हाइकैनो थोंजाक माने लेंफ्रा मालाय माने अ हास्तेनि जत बसंनि लुकुरंनि बिसिङनो फियाबा गोबांकुक मांप्लि तिप्रासा हिंजानरनि कपालाव अबहाय कथमा अरसिमिया खवाय हांकर दलाय हांकर गुमुति हांकर गोबांमा हांकर जों हाबै अबहाय कथमा माथुंगा जे अंगनबाड़ी सेन्टारनि जे मामुइ संनाय रगनो अबरगनो बिसिदक बिसिसिनि बिसिबा बिसिकताम रमै जे स्कुल जे रुंनगो बरक मामुइ संगै दङो फियाबा हापांनि बखाक्तै आसमसा इन्टारभिउ नांसिनाय जबनि बागै हिनै गाइडलाइन्स दिख्लायलायै आबनो बिल पास खालायलायै बरनो सेटेल खायसिनाय याखाबा थिनांनि बागै वानसुकसिनाय हिनै हापां साइतकमानि यागलो तामुखा अ रुंनगो बिनि बसानो स्कुलो तलां यावै रुंनगो तलां यावै बुनि बसा बुतिनो थुमै अ रुंनगो फोरों दिदिमनिनि सामुंनो ब बार जाननावै सब संगो सराइदांगो थुमै बतुबो अब हाइखेनो बिनि बसानो फोन्द ब रों सोलोंरिनानि जरा करै खायै थिनांगो माइबुति खबसारा मा नोंथुन मा नोंनो हेनै वान सुगि अर क्लाइमांनो बिसिब्रै बिनि खोक्तै जे मामानि ककथाय बिनि बसा तिनि क्लास 1 फरनानि जरा लाई थांगा नांकुक मानि जराव बनो सालिया जखन अर संनाय क्रै हापांनि सामुंनो सेफ्ले फाइका हापां वानसुकताय दङ सरकार वानसुकताय दङ जे बरक अ सरकारि नगो हापांनि नगो बिसिब्रै रमै बनि अ सामुं अरव नांखाय नांगै तंखाय बनो बनो अर सेबक रिनानि अबहाय कुनु सिस्टेम गाइडलाइन्स करिदा सोंमुं अबसि अरव माननाय खरसे खरसे संनाय माननाय आबां साइमानि दङ अरव किसिसे थोंजाक काबो बाइके थोंजाक माले के बने बुमुं नागलाक स्रांसे डिभिजनल फियाबा अरव आईपीएफ टी बीजेपी त्रिपुरा सीपीएम कांग्रेस तृणमूल नैनी आमरा बांगाली हास्तेबो गोबां मानो थोंनों बदलै बरक दङ जेबा कायसा जेसा पार्टीनि फानो जेसा बदलनि फानो नेता पेता हिंजानाय रगनि अ ताखु बुखु बसा बुतिनि बिसिङनो अरव सेटेल ngani थाङै दङ सोंमुं अबसे ताबुक एंदे फागेदि बबुतो बिसिबा ब्रुम ब्रुम न बुत रिवै फैका हासि सिनै बिनि अधिकार गरि खेराना ताखे ब मामुइ संगा रोंलिया तामसे बुमुं खामने अ मंगलक्ष्मी देबरमा तिनिखे आरो मामुइ संगा रोंलिया अबखाय अ हास्तेनि गाइडलाइन्स 10,323 न आईपीएफ बीजेपी सरकार अ हास्तेव फायासानि कग्रिमानि हिंदी कक बाय बासंदी पुरुषिन थाने रेकर्ड दंगो हेमंत विश्व शर्मा तामसालां पिछली 25 बरस में जिस मानिक ने इस त्रिपुरा को जो अंधेरा करके रखा है उसे मुक्त होने के लिए उसी अंधेरे से मुक्त होने के लिए इस बार हिरी को चुनो और सबसे पहले मुक्त करेगा ये 10,323 वाले शिक्षक को मत टीवी चैनल हाबानक ने बखते सामानिया ओ ककथाय हेमंत विश्व शर्मा बाय बरम गनां सुनील देवदार सालांमानि अ त्रिपुरा हास्तेव 2018 लुकु चंमारिनि याखबा विधानसभानि सिगां बरंनि मथानि ककथायनो एवारनेस खलिफ्रु अबहाय करं करं थाइनि अंगनबाड़ी सेन्टारनो हाबै कौरलांमानि आईपीएफ बीजेपी गवर्नमेंट एलाय सरकार तमुं हास्तेव आसु खामलाय मानखाय जत लुकुरनि न सबकी साथ सबकी विकास बिनि कपाल हय तिनि विनाश तामुंगै विनाश मंगलक्ष्मी देबरमानि मामुइ थकजलै हायदे ताखाय मंगलक्ष्मी देबरमार मामुइ संगरलै हायदे ताखाय अरव जे हापांगो सेबक अर लुकुरनि खुक्ते जे कक बानमानि आत्ताबो सबाइजे सुंगर आत्ताबो तालावारि जाक मामुइ जे जागाबो संगै सराइदांगो चारना तमने लेखाफोरा फोरोंमानि यागलो पुनसा मेथवानि ओ प्राइवेट पात जे खाजिजा खायखाय सुबुई रमान बायद हरमानि ककथाय अबनि बागै दे सरकार बरगो सेबक नाहा बर थानाय बताबु जे खरकसा सलाफांतो बुरिफांतो जेकुनु कोम्पानी ओ जेकुनु थायो करंसाव तमुं थायो जेकुनु थायो सामुंखाय तखाय बनो आसामसा याके रिखाय लामा देगो बर थानाय ब सामुंखायनाय बसाफोरना जरा लाई थांगा अर मामुइ संसारि मांनो हापांनि जे दायित्वना पालन खायमांनो फियाबा नांकुक मानि जराव
थैनांनि बागै सेटेलनानै जोंब्रानानै जरा फाइफाय साहर जागलिया मंगलक्ष्मी देबबर्मा अबनो बिनि कपाल मानजों तो नहीं खापांनि दाखुताय बुकुकसं जों अरबाय तंगला सरबाय जारबाय कक सालायानो जोंनि सार सरबाय जारबाय सिडिपि बे कक सालायानो फोरोङो सिडिपिअ आइसिडिएस अफिस ब जागाव ब हाबानाव ब थायो जों थांलायानो आरो बिनि कपाल नि गथमानो जों बोरों थानि नाहायानो सोंगायानो छय जराव इंटरव्यू खाय तां बनो साहर जागलिया बिसि बुरि रमैखे आरो खाकला भालाङै थै रानसावै तिनि हकांग आसुगुरि संरिखा नांगौ माने जराव तामुं साहर जागलिया साबोनि प्रेसार दं साबोनि साख्लाय मुं दं साबोनि दमकि दं जोंहाबो सोंलायानो सिडिपिअ अफिसाव थाङै आरो नि सिडिपिअ नि खुबतै अकथायनो हारनो खापांनि जाखोथाय बुकसो मानजै दं